प्रमोद बर' सारनि अबस्थाया दा अमा बेगें गोदोनायाव थाबथानाय बायदि जाबाय आरोखि ना जादेरनो हायो ना बुंनो हायो ना रायलायनो हायो माने इउपिपिएलआ खुनु मोनसे एजेन्डा गैला रायजो राजानाव मा होननानै भट बिबावनो जेबो बिसिना एजेन्डा मथ' गैला प्रमोद बर' सारहा 25 बोसोर बिटिसिनि चिफ जानायनि सिमां दंमोन आरोखि आं बेखौ इउपिपिएलनि नेताफोरनाव आबसुनि नेताफोरनाव सिरि सिरि सोंखोमानानै माने नायबिजिरनानै मिथिदों बिथाङा प्रमोद बर' सारा 35 बोसोर बैसोआवनो सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्ट जादों खायदा खायसि खालामनानै ओमफ्राय 10 बोसोर खुनुरुखम एखेबारे दिन्थिफ्लानानै नंखाय खोथा बुंनानै बियो 2025 आव 45 बोसोराव बियो माने बिटिसिनि चिफ जादों आरोखि बिटिआर एकर्ड खालामफ्लानानै बुरखायनानै आबसुखौ थगायनानै आबसुनि नेताफोरखौ बुरखायनानै बियो बड'फानि सिमां जे सेपारेट स्टेट बेखौ बियो दंस खालामबाय फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ खालामबाय दा आबसुआ ना बड'लेण्ड बिफिनजायो ना आन्दालन खालामफिनजायो माने आबसुखौ बियो दग' मग'आव दोनबाय आरोखि दा बिथांनि सिमाङा जोब्बाय माने बियो एखेबारे गसंनो हाला थैनाय बायदि जाबाय आरोखि नोंथांनावहाय माखासे इउटुबारफोरा दाखालिनि स्टेटमेन्टआवहाय गोबां माखासे खोथाखौ बुंनायखौ नुनो मोनो जेनेबा सासे हारिनि एक्टर जानानैहाय उदाङै माने पार्टियावहाय लोब्बा लाखो होननानै आच्छा आंहा मोनसे पलिटिक्सनि सिमांसो दंखायो आङो माने कालसाराव बिदि पार्मानेन्टलि गान खननानै एक्टिं खालामनानै जागोन बा मावलांगोन आंहा बिदि गैया आं दिनैसिम खुनु दामग्रा देग्रा हेन्डजों प्रेक्टिसबो होफेराखै आंखौ मानसिफ्रा लेंहरो आं डाइरेक्ट गानखौ खननानै डायलग होनानै फैयो आरोखि आंहा खुनु बिदि कालसारनि सारेगामा प्रेक्टिस गैया एक्टिंनि ट्रेनिं गैया आंना डाइरेक्ट गोदोनिफ्रायनो माने गोदोथ' होनजाला 2015-16-13 निफ्रायनो आंहा डाइरेक्ट पलिटिक्सआव जइन जानानै माने पार्टिखौ सापर्ट खालामनाय माने केम्पाइनाव ओंखारनाय माने पार्टिनि थाखाय जा हायो खामानि मावनाय गान खननायजों डायलग होनायजों पार्टिनि थाखाय माने बाथ्रा बुंनायजों आंहा बे आंनि सिमांखा दा आंखौहाय मानसिफ्रा गुबुन सानो गाज्रि बुङो फाव फान्दायो